Kia pe kiu betrai be. Khana khani betrai. Ayoi. Nih. Oh, iyo आलासिफोर उन्दुग्रा जागोन खोमा जै गिदिंब्लाथ' आयु नै जिगाबफोरा फाग्ला बायदि खारलांनो नायलायनि नै बर' हारिनि एम्फौ फिसिनाया नाया मानो बे हेभि आरोना बिराद मोजां मोनदों माने आं इखो इदि बानायना होनायनि थाखाय Stars, I'm a fool for your love. Oke guys, good evening. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय माने गगा मोनदों आरोना भइसफोरा एसे बेलेग जानानै दायो माने जों बेरायनो थांनि आरोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय नायलांबाय था आरोना जोबजासिम एसे इन्टारेस्ट भिडिअ जागोन आरोना दिनैहाय माने लोगोफोरजों बेरायनो थांनि आरोना दिनै माने जों फंबायमोनजों थांगोन आरोना सासेया उनाव दङ नै ओमफ्राय जों दायो माने थांबाय थानोसै नायलांबाय थादो ओजों थांसै आरोना साइकेल लायदोंमोन दै जों लोगो सासे लानाव ओमफ्राय जों इखिजासो थांबाय थानोसै सारसा गामिनि भिउआनो गय गोथां बया साफा जानानै दं आरोना हेभिनो जै हेभि जानानै दं माने भिउआनो बे भिउ नाङोना माने इदि साफा जाबाथाय साइकेलफोरजों थांनो बिराद हेभि नाङो सारसा गामिनि फिल्डसा बया हेभि जानानै दं आयौ जै हेभिनो बया हेभि जानानै दं माथो ना Guys, nice cement sapuri town मोनफैलायबाय आरोना जोङो cement sapuri टाउनाव नाया माने जों मेन टाउन हाबा आरोना सासे लोगोखौ लायनो थांग्रोनि ओके गाइस सानसुमा ब्र'खौहाय लायनो थांदों आरोना ओमफ्राय जोङो दानो थांबाय थानोसै नायलांबाय थादो सानसुमाखौ दिनैसो लोगो मोनलायसिगोन आरोना गोबाव जाबायमोन दायो माने UN Academy स्कुल गबाय आरोना फिर जासिगोन इयाव स्कुल गबायना UN Academy स्कुल गबाय आरोना नै तो ओके गाइस दायो माने सानसुमा मोननिथिं मोनहैसिगोन आरोना जोङो ओमफ्राय थांबाय थानोसै नायलांबाय थादो भिडिअखौहाय सानसुमाखौ लोगो हमनानै जों एसे मोजां लकेसनथिं बेरायनो थांगोन आरोना दायो माने जों सानसुमा मोनथिं फैनाय लामा हाबबोबाय आरोना नायलांबाय थादो बारा गोजान गैला मोनथारसिगोन सानसुमाखौ कल खालामना लाग्रोनि आरोना जोङो सान्दुं गोसा फैबाय थानाय जादों आरो नेजादा सान्दुं गोसा फैबाय थादों आरोना जोङो दायो मोनसिगोन नै जायगाफोरखौ नाया मानो ओरैजाय बोरैबा मोनसिगोन ओरैजाय बार बारदों आरोना ओमफ्राय सान्दुं गोसाथार दायो माने सानसुमाखौ दिनैसो लोगो मोनलायबाय बेसेबा गोबावनि उनाव ओइ बन्दा हाय होनना होलाय मोनफैलाय तो ओके गाइस दायो माने सानसुमाखौ लांफैदोंमोन आरोना ओमफ्राय सानसुमाखौ लाखांबाय ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै आरोना ओरैजाय नै सिगांथिंजाय थांजोब्बाय बिसोरो ओमफ्राय आं ओरैजाय एसे उन आरोना आङो ओमफ्राय जों दायो माने थांबाय थानोसै नायलांबाय थादो भिडिअखौहाय सिमान दालाङा ओरैजाय आरोना ओमफ्राय जों ओरैजाय थांफिननोसै मिटिं जानायथिं नायहैलायनि आरोना नायलांबाय था भिडिअखौ बिराद इन्टारेस्टिं भिडिअ जागोन मिटिंखौ खेबसे नायस्राना फैलायनोसै स्रायैनो ओके गाइस दायो माने सानसुमाखौ लाना फैखांबाय आरोना ओमफ्राय आं सानसुमाखौ साइकेल सालायग्रासो बानायलायबाय दै लाना फैनानै ओमफ्राय जोङो हारसा मिटिंखौ खनसे नायना फैबावनोसै एसे मोजां जाजोब्बाय होननाय मिथिदो आरोना ओमफ्राय बेखौ नायनानै न'आव थांफिनसै आरोना आयु माबा गोसोम जालाजोब्बाय तो अके गाइस दायो माने नै जोङो जोंनि कलेज तिनालिथिं हाबलांलायनोसै ओरैजाय कलेज गबाय खोमा आरोना ओमफ्राय दा रावबो मानसि गैया दे खालि गोजानै लामाया बया बिदिनो ओके गाइस जों माने ओमफ्राय जोंनि कलेजथिं हाबबोखांबाय आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो ओरैनो दसे फिसा सासे लोगो लिंहरदो दे बेखौ लोगो हमना फैनि आरोना साब्रै सिनियर सेकेन्डारि हाइ स्कुला कलेजसो दे होमबाबो लिरनोथ' हाइ स्कुलसोखा ओमफ्राय इयो जोंनि जुनियर सिमेन्साबुरि जुनियर सेकेन्डारि स्कुल हाई सेकेन्डारि स्कुलसो दे रावबो गैला स्टुडेन्ट सानैल'सै गाइस लोगोफोर साथामा थांबाय आरोना माने फंबायमोना ओमफ्राय आं इयाव हारसिं थालांबाय नायलांबाय था भिडिअखौहाय ओमफ्राय माने आंबो इनिफ्राय दसे दाना थांसै आरोना इसोर सफैबानो थांसै आरोना आंबो माने दायो माने जोंनि सिमेन्ट सापरि कलेजनिफ्राय फैयै मेन रड मोनबाय हेपि साफा भिउआनो माने लामानि भिउआसो दै नै साफा भिउथार आरोना ओमफ्राय जोङो ओरैजाय सिदा एसे थांबाय थानोसै भिडिअ लांलांनो नायलांबाय थानि एसे सिगाङावहाय माने मिथिंनि सिरफिला गायबायमोन आरोना जै हेभि नुहुरदों आरोना सिगाङावहाय ओके गाइस नैयावनो आरोना जाजोब्बायानो हमनानै ला जोंनाव मिटिं जानो गोनां नै
ओइ मोनसेयाव थांनांगौलै सानसुमा नै ओमफ्राय दा देनजा गिदिर आरोना बेरायखावनाय आं नेक्स्ट भिडिअआवहाय माने जाय समावनो देखायखांबायमोन आरोना होमबाबो नायनोसै नैयो जोंनि बर'फोरनि जागोन आरोना जों नै मोनसेया ओमफ्राय जोंनि बर'फोरनि इस्टाम माबा माबि सावगारिफोर नुहुरदों आरोना बेखौ नायहैग्रोनि जोङो दायो माने जों सफैबायना आरोना ओमफ्राय नै ओरैजाय कार्टनफोरनि माबा मुरति सुरति बानायना दोनदो ओमफ्राय ओरैजाय सिगांथिंजाय मोननैसो आर्टिं खालामनाय दं आरोना बेखौ जों नायहैग्रोनि फैबायना आरोना जों फाइनाल ओमफ्रायना ओइयो जोंनि बर'नि माबा थावख्रि लुनाय माबा एम्फौ फिसिनायफोरखौ होदो आरोना ओमफ्राय ओरैजाय नायबावनि जोङो गिदिंनानै माबायदि बानायदों जोंनि बर' हारिनि एम्फौ फिसिनाया नाया मानो बे हेभि आरोना बिराद मोजां मोनदों माने आं बेखौ इदि बानायना होनायनि थाखाय बिदि माने दैबानाफोर जानायाव न' लोमजानाय मानायनि बिदि पेन्टिं खालामना दोनदों आरोना इयाव ओमफ्राय ओरैजाय मै दै लोंनाय बे हेभि आसामिसफोरनि माइ गायनाय बा मैदेरा मायाव फसिनाय बिदि पेन्टिं आखिबावदोंसो माथो नै हांसोफोराबो नै बे हेभि आरोना नै आरो ट्रेन दालां ब्रिज ओरैबायदि बिराद हेभि नायनानै फैखांबाय आरोना जोङो ओमफ्राय ओरैजाय खावसेथिं नायबावनि आरोना जों दाखालि नायनायथिं इखिजाया जों दाखालि माने एसेल' बानायदोंमोन ना बानायजोबाखैमोन दा माने जाजोबहांबाय ओंखायनो जों नायहैनि आरोना नायलांबाय था भिडिअखौहाय बे एसे साफा नै सिङावबो इदि ओरैजाय मानसि फावनाफोर देखायनाय जागोन होनबा ना नै बया हेभि बानायना दोनदों आरो नायथिंजाय आयु हेभिनो नोंथांमोनहाबो फैना नायफै आरोना मिटिंनि सिगां मिटिङा माने 10 थारिखनिफ्रायसो ओमफ्राय दा बानायबाय दं आरोना बेखौहाय नायलांबाय था नै इयाव आलासिफोर उन्दुग्रा जागोन खोमा जै गिदिर माथो आयु नै जिगाबफोरा फाग्ला बायदि खारलांनो नायलाय नै हेभि गिदिरखा आरोना रुमफोरावनो दङ आरोना संग्रा जागोन खोमा आरोना नै बेयाव संग्रा जागोन माने नै बेयाव दोनग्रा बानायगोन बया गिदिर आरोना ओमफ्राय इयाव जानायनि बानायगोन खोमा दै ओमफ्राय ना इयाव थिं होजोबदों ओमफ्राय टिकेट फन गैयाबा जानाय दै बानायगोन खोमा ओमफ्राय नै जै गुवार गिदिर आयौ हाय नांगोन दायो माने मिक्सार जानो आरोना नै दायो माने मिक्सार जानो लानोसै आरोना ओके गाइस मिक्सार जाजोबगोन आलु जुब्बाय जाला आरोना मिक्सार टिक्सार जाना फैजोबबाय ना आलौदोंमोन ओमफ्राय ओंखायनो दसे समाय जिरायदोंमोन आरोना ओमफ्राय दायो थांलायबाय थानोसै ओमफ्राय ओरैजाय दसे एसे नायबावनि आरोना इ साइडथिं दस्रा फैनानै साहा मोनलायबाय बिराद मोजां नाङो आंहा बेफोरबायदि साहा मोनबाथाय साहा होजोबनाय मोनबा खमै जाबावगौमोन आरोना ओमफ्राय सान्दुं गोसा गोजा आरोना ओइनै ओरैजाय इयाव प्रग्राम जागोन होनबा मोसानाय मानायनि बेनो बोरै गाखोदो दुस्थ' गोजा बेयाव ओंखाम जानायनि लाहार फाहार खोमा आरोना ओरैजाय ओइनो मानसिफोर खामानि मावबाय दं इयाव ओंखाम जानायनि जागोन बेयाव माने ओंखाम जानायनि जागोन आरोना गासिबो नोंथांमोनहाबो फैनो हागोन आयु नै बिथार बानायदों माथो ओइ बुरजाथार आरोना ओइ खिसा बन ओरै दं थाव सिगांथिं नायबावनि गैया पे क्यों बेच रहा है बे खाना खाने बेच रहा है आयै नै ओंखाम जानो जिरायग्राफोरा नों ओमफ्राय ओंखाम रानग्रा नामा ओइयाव बखारदो ओमफ्राय ओरैजाय सिगांथिं नायबावनो फै गाइसमोन इयाव माने संनायनि लाहार फाहार जागोन दायो ओरैजाय लास्टनिफ्रायनो दं आरोना ओमफ्राय इखिजा जों ओरैनो बारस'बोबाय आरोना थांनोसै गरम जोब्बाय जाला इयाव थाबाय थाबा गाइसमोन इयाव माने संनायनि लाहार फाहार जागोन दायो ओरैजाय लास्टनिफ्रायनो दं आरोना ओमफ्राय इखिजा जों ओरैनो बारस'बोबाय आरोना थांनोसै गरम जोब्बाय जाला इयाव थाबाय थाबा संग्रानि लाहार फाहारनि मडेला मा एसे डेन्जाराव जावदो ओरैजायनिबो नै माने बिराद बुरजा आरोना ओरैजाय बिराद बुरजा मानसि जागोन ना नै बया गोथौ माथो नै नायलाय नै इयावसो होगोन खोमा ओंखामखौनो नै इयावसो होगोन खोमा आंनि आन्दाज नै एथसर थालिर बिलाइयावसो होगोन ओमफ्राय ना इयो मा इयो ओंखाम हायग्राफोर जागोन खोमा ना जाया जों न'आवनो जाना फैगोन ओंखाम हायग्राया ओइ फाग्ला हामा बेफोरो ओंखाम हायग्रा संग्रा जागोन आरोना ओमफ्राय नैफोरो ओंखाम दोनग्राफोरबो जानो हानाय नोंथांमोनहाबो फै आरोना नायना आरो ओरैजाय गोलाव बैहाय बिबावसो नाय मानो ओमफ्राय जों नैनिफ्राय ओंखारबाय आरोना इयाव आंनिबा कुपनदोसो हाबनो गोलै आंनि आन्दाज ना नङाबा हाबनो खानो इयाव मानो होनबा थिंखौनो होथेनाय नङामोन हाबनो होमबा ना
फन होना साबनो होनियाव ओमफ्राय नै मोनसेया गेटनि लाहार फाहार जाबाय दं इयाव ओमफ्राय ओरैजाय हाबलाय ओंखारलायनि ओमफ्राय गेजेरजों बिबारफोर साजायो खोमा ओरैजाय जिरायनो र' माबा माबि साप्पाथार नुहुरदों आंथ' नै दंफांखौ कालारसो बानायना दोनदों आरो ना इखो माने कालार इयाव माबा माबि होगोनब्रा इयाव होगोन इ गेटआव आंनिबा आन्दाज जाफैदों नै सासे बेमबेल लोंखांजोब्बाय बें लोङाखैनो नै मा डेन्जार सालायनो एक नाम्बारनि इयो जै थाब लोंखांदों सागो ओमफ्राय जों इयाव दसे रेस्ट लाबाय दं आरोना जों माने दसे रेस्ट लादोंमोन आरोना ओमफ्राय साहा था लोंखांनानै फैबाय रेस्ट लानानै फैखांबाय आरोना जोङो ओमफ्राय थांबाय थानोसै आंनि मबाइलनि मोनसे बुस्थु बिहरदोंमोन आं बे माने सफैबाय आरोना इखो लागायना लायनोसै नायलांबाय थादो मोजां बुस्थु बानायना दोनदों आरोना ओरैजाय नै ओमफ्राय ओरैजायबो दं सिगांथिंजाय ओमफ्राय नैखिजाबो दं आरोना ओमफ्राय नै नायलांबाय थादो ओरैजाय ओमफ्राय जों माने न'खिजा न' फारसेयाव थांबाय थानोसै आरोना बिराद गोबाव जाबाय जों फैनाया ओमफ्राय गोबाव रेस्ट लाबाय दै ओमफ्राय गाइस दायो माने जों जोंनि सिमेन्टसापरि मेन रड गाखोफिनबाय आरोना ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबाय आरोना बेखिनियावनो आरोना भिडिअआ मोजां जागासिनो लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना